दिनैहाय बेवहाय प्राय माने 70निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन जादों बिसेसके बिपिएफनिफ्राय फैदों बनसुनिफ्राय फैदों आरो लोगोसे बिएसइउनिफ्रायबो फैदों आरो बेबायदिनो गोबां पार्टिखौ मोजां मोननानै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि पार्टिनि निति आरो आदर्शफोरखौ मोजां मोननानै गोबां मानसिफ्रा जइन खालामगासिनो दङ आरो दा जइन खालामनो गोबां दंबायो हयथ' बे सप्तासे बा सप्तानैनि गेजेरजों प्राय 2000-3000 मानसिया जइन जाबावगोन दा गतिके दिनै बे जोंनि इउपिपिनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा आरो दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेखौ मदद हेफाजाब होनांगौ खारन दिनै जों इउपिपि सरकारनि गेजेरजों जोंनि जायगाखौ जों डेभेलपल' खालामनो नागिराखै जोंनि इयुन जाथिखौ जोङो जौगाहोनो नागिरदों जोंनि बर'फोरजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथिफोरखौबो जों समानै जौगालांनायखौ जों हास्थायदों दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों बे ओनसोलावहाय मोनसे गोजोन सान्थि फैबाय आरो बे गोजोन सान्थि फैनायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलाव जौगालांदों नोंथांमोना नायदों तामुलपुरनि बाथ्राखौनो तामुलपुराव दिनै अपोजिशननि मानसिफ्रा बुंदों तामुलपुराव जेबो डेभेलपमेन्ट जायाखै नाथाय दिनै जों प्रेक्टिकेल बाथ्राखौ जों बुंगोन जे तामुलपुराव दिनैनिफ्राय 3 बोसोरनि सिगाङाव जेबो गैयामोन नाथाय दिनै तामुलपुराव सिं गामि ओनसोलाव हाबनानै नोंथांमोना नुदों जे तामुलपुराव गासैबो सोलायलांदों लामाफ्रा जाजोबलांबाय प्राय लामाफ्रा बनायजोबफ्रामबाय आरो बे तामुलपुर ओनसोलावनो दिनै गेदेर मोनसे प्रतिष्ठान अनुष्ठान जेरै मेडिकेल कलेज जादों बिटिआरनि दफाफ्रा मावफुंजादों बे गासैबो अकल तामुलपुरावल' नङा सारा दिनै बिटिआर ओनसोलावनो बिनि फिथाइखौ रायजो राजाफ्रा नुनो मोन्दों आरो बेनिखायनो दिनै साननैसोनि सिगां जोंनि सालबारिनिफ्राय बिथां जय मोसाहारि बिथाङाबो जोंनि पार्टियाव जइन जादों आरो बावैसो साननैसोनि उनाव गोबां गुबुन पार्टिनिफ्राय बेबायदिनो इएम जिएमफ्रा लाइन पार्टिगासिनो दङ आरो जोंनि पार्टियाव मोजां मोननानै जइन जानो ओंखारबोदों दिनै आं खावलायगोन जे जोंनि बे बर' ओनसोलाव थानाय नट अनलि बर' पिपोल बर'नि अनगायैबो गुबुन जायफ्रा गुबुन दोलोफ्राव दङ गासैबो जयै फैनानै जोंनि बे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय आरो जौगाहोनायनि सार्थआवहाय जों बयबो लोगोसे खामानि मावनो थाखाय ओंखारबोनांगौ आं बेखौनो बयखौबो गुरैयै खावलायो बिथांमोना दिनै हयथ' गयबारियावहाय गुबुन पार्टियाव हाबलांनायखौ जों सानैसो माथोखौ जों खोनादों आं अबयसे बे समाव आं बे गयबारि ओनसोलाव गैयामोन नाथाय बर्तमान आं गयबारि ओनसोलाव दङ बे किसुमान बेक्तिगत कारनाव हयथ' बिथांमोना थांदों किन्तु पार्टिखौ गाज्रि मोननानै थाङैनि बाथ्राखौ आं मिथिया नाथाय दिनै कारन पार्टिखौ गाज्रि मोननांगौनि खुनु कारन गैया हयथ' बिथांमोना बेक्तिगत कारनावहाय गावसिनि गेजेराव बेक्तिगत भाबे गोरोबलायनो हायि मोनसे किसुमान जाथायफोरखौ लानानै हयथ' बिथांमोना ओंखारलांनो हागौ नाथाय दिनै सासे थांनायनि कारनाव सासे ओंखारलांदोंब्लाबो नाथाय गोबां रायजो राजा दिनै ओंखारबोदों बेयावथ' फैबाय थानाय एसेमब्लि जिथुनिखि बिसायख'थि जिथुनिखि एमपि बिसायख'थि बेयावथ' हिसाब लाथ्रावलायनो हायि जागोन कारन बेवहाय खुनु कम्पिटिसन गैया बेयाव जोंनि बे बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि एजिपि बे पार्टिनि जि बिजाथि जोंनि दरं आरो मंगलदै बेयावथ' जोंनि केन्डिडेटआनो देरहागोन बेयाव दिनै बिजाथि अपोजिसन हिसाबै बिपिएफनिफ्राय दुर्गा दास बर' बिथांखौ होदों बिथांमोना बेयाव देरहानाय नङा आरो बिसोर जोंनो फेर फाथिनो हानाय नङा बेयाव जोंनि थाखाय खुनु मोनसे चेलेन्ज थानाय नङा इउपिपिनि थाखाय बेयाव जों देरहागोन आरो क'क्राझाराव जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा दङ बिथाङाबो थारैनो देरहागोन आरो क'क्राझारनिफ्राय जोंनि इउपिपिएलआनो देरहागोन बेवहाय गुबुन पार्टिया खुनु बेयाव जायगा मोननाय नङा आरो बिथांमोनखौ खावलायो जे बैफोर सेन्टाराव थांनानै फोरोंगिरि हिसाबैल' नङा गावबो बर' हिसाबै बिथांमोनखौबो बर' राव फोरोंनानै बर' रावखौ रायज्लायनाय बर' रावखौ लिरनाय बर' रावखौ फरायनाय बेफोरखौ बिथांमोनखौ सांग्रां खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बर' नेसनेलिज्म बर' माहारियारि बादनि जि गोख्रों नोजोर बिथांमोनखौ फोरोंगिरिफ्रा बिथांमोननि गोसोआव सोनानै होनांगोन आरो जों खावलायगोन जाय फोरोंगिरिफ्रा दिनै सायख'जाबाय बिथांमोना बेयाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि 6 दाननि थाखाय जोङो बर' राव फोरोंनो थांखि लादों बेवहाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंनायाव बिथांमोना मदद होगोन बेखौ जों खावलायहरबाय आरो जायफोर सेन्टारफ्राव जायफोर ओनसोलफ्राव जोङो बे फोरोंनाय हाबाफारिखौ लादों बै ओनसोलनि बर'फ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादा जि गिदिरथार थांखि आरो नोजोरखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लादों बै ओनसोलनि रायजोफ्राबो जेन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बेखौ जाफुंसारनायाव मदद होगोन आरोबाव आं खावलायगोन जायफोर बर'नि माहारियारि संगठनफोर दङ बर'नि
जायफोर सानसुमैफोर दङ दिथागिरिफोर दङ आरो जायफोर जोंनि फोरोंगिरिफोर दङ फरायसाफोर दं नोंथांमोनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारनायाव नोंथांमोनखौ मदद होनो जों खावलायबाय आरो आं दिनै बुंफिननो नागिरदों जों 6 दाननि थाखाय फोरोंगोन आरो साफ्रोम जों फोरोंगिरिफोरनो बिथांमोननि फोरोंनायनि थाखाय जोङो दानफायाव सासे फोरोंगिरिनो जोङो दानफायाव 10,000 हिसाबै जों बिथांमोननो बेथन होनायनो सानै फोरोंगिरि हिसाबै जों थिसननाय जागोन ओंखायनो बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनानै आं जायफोर फोरोंगिरिफ्रा बेवहाय थिसनजाबाय बिथांमोनखौ फिन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो साबायखर बावबाय आरो बिथांमोनखौ बेफोर सेन्टारफोराव 6 दाननि थाखाय एसे खस्थ' खालामनानैब्लाबो एसे सेक्रिफाइस खालामनानैब्लाबो बैफोर बर'फोरखौबो गावनि राव गावनि हारिमु बेफोरखौ फोथांना लाखिनायाव नोंथांमोनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारनो थाखाय खावलायहरबाय। माब्लानिफ्राय जागाय? जोङो बिथांमोननो पार्सनेलि जों फोरमायहरगोन आरो जोङो बेवहाय जों मोननैसो लेसन जोङो दायो थिग खालामबाय थादों जोंहा बेवहाय सिलेबास थागोन आरो जों एक्सपार्टफोरजोंबो सावरायबाय थादों बेफोर थिग जानायनि उनाव जोङो बिथांमोनखौ पार्सनेलि कन्टेक्ट खालामनानै बै ओनसोलाव मब्लानिफ्राय जों क्लास लानांगौ बेखौ जोङो खालामनाय जागोन जों सानो दाथ' इलेक्सननि बोथोर इलेक्सन जोबनाय लोगो लोगो आं सानो बै ओनसोलाव जोङो बै बर'फोरखौ बर' राव सोलोंनायनि जि जों मिरु बिनि गेजेरजों बर' रावखौ जों फोरोंनाय जागोन। सबसे अहंकारि मानसियानो जाबाय माने खाम्फा बरगयारि होननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव रावखौ माथो होआ दादागिरि माबा माबि खोनानायसो बाथ्रा गावसोरनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों आरो जायफोरा दायो जोंनियाव फैदों BSUनि सोरबा BPMनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां बे माने बाहेरा देशफोराव बेरायनानै फैसा थाखा लस खालामदोंमोन थारमाने जोंनि सरकारि थाखाफोरखौ मिसइउज खालामदोंमोन जोबोद दुखु गोनां बाथ्रा दा गोबां समाव जों खोनानो मोन्दों खोनानायसो बाथ्रा आंखौ बुंदों होननानै बिथाङा दुखु मोनलायगोन गोबां लाइमोन सिख्लाफोरथ' बे समाव बेरायनो थाङोमोन बिथाङा खोनानायसो बाथ्रा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंदों जुदि बिदिब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिदि एग्जाम्पोल जुदि गालाङोब्ला जोंनि फिउचार जेनेरेसन नस्थ' जानो नागिरो दा बेखौ रायजो राजाफ्रा डिसाइड खालामगोन जे बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जों दाबो माने स्कप होगोन ना होआ दा बाथ्राया जाबाय बिथाङा जाय समाव पावाराव दंमोन बे समावनो बिथांनि माने जि केरेक्टार बेखौ मानसिफ्रा नुबाय जे बेफोरबायदि दैदेनगिरिया जुदि थाबाय थायोब्ला मा जागोन बिथाङा मोनसे समाव फरायसा रेभिनिउनि माने इएमोन बै समाव चन्दन दंफांखौ बै समाव साल दंफांखौ सोर फानखो रोजा रोजा बागानसे खालामना लाबाय सोरनि समाव खालामखो बिथाङाथ' इएमोन बै समाव बिथांनि समाव हिउज करापसन जादों जों माखासे बाथ्राखौ एक्सप'ज खालामनो नागिराखै दिनैनि तारिखाव बर' हिसाबै जोङो दुखु नाङो माखासे बाथ्राखौ बर'नि फिसा हिसाबै जों एसे कनसिडार खालामदों नङाबा बिथांनि बै समाव लैथोआव गोजोमहैनाय माबानाय बाथ्राफोरखौ गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंबाय थायो जों बेफोरखौ इमान पात्ता खालामाखै जोंनिया जाबाय जौगानायनि राजखान्थि खालामगासिनो दङ जों खौसेथिनि राजखान्थि खालामगासिनो दङ सुबुं सम्पद माने सोरजिनाय राजखान्थि खालामगासिनो दङ लोगोसे गोजोनखौ गोजोर खालामनो थाखाय जों राजखान्थि खालामगासिनो दङ बिथांमोननि बायदि जों थाखा फैसानि राजखान्थि खालामनो नागिराखै जेराव जेनेरेसना बिराद गेप जायो दा आं खावलायगोन मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा जिथु बैसोबो जाबाय एसे प्रमिला रानि ब्रह्म बिथाङा जेरैबायदि रिटायारमेन्टनि बाथ्रा सानदों बिथाङाबो एसे रिटायारमेन्ट लानांगौ आरो गोदान जोलैनि एसे स्कप होनांगौ थेंक इउ माखासे MCLAफ्रा जोंजों कन्टेक्टआव दङ ओरै सानजानि आं उदालगुरिनि जिहेतु दा सानजानि सासे MCLA माने बारे बारे फन खालामबाय थादों आंथ' सासे उन्दै सासे दैदेनगिरि माने सासे वार्कार आङो दा आंनियावनो फन खालामनानै बुंबाय थादों बिथाङा UPPL माने जयनिं जागोन होननानै आं बुंदों जों आलु गेसावफोरखौ लाया होननानै माखासे आलु गेसाव BPO दाबो दङ जों आलु गेसावफोरखौ सोनानै बस्थाखौ गाज्रि खालामनो नागिराखै आं बुंदों नोंथांमोना एसे माने प्रासिद जाग्रो रायजो राजानि एसे खामानि मावबाव होननानै दा बिथांमोना गोबां लाइनाव दङ आं खोनानो मोन्दों नै गेजेर ससेयाव सोनाबनि गेजेर ससेयाव माखासे MCLAफ्रा माखासे दैदेनगिरिफोरा MP इलेक्सननि सिगांनो थार्ड फेजनि सिगां बिथांमोना जों जयनिं जागोन जों नायबाय थादों माखासे जितु हिन्जावनि केसबो दङ नारि केलेंकारि जों बिथांमोनखौ जोंनि पार्टियाव जितु लानो हाया बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो नागिरदों जुदि नोंथांमोना UPPL फैनो लुगैदोंब्ला एसे माने गावनि केरेक्टारखौ सुद्रायना लाग्रो बेनि उनाव जोंनि पार्टियाव नोंथांमोना जयनिं जानायनि बाथ्राखौ सानो दा खुनु माने परिबेसबो गैला खुनु संगठनबो गैला दा बेयो हाग्रामा महिलानि मोनसे गोसोम जारिमिन जानानै थासिगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांनि मोनसे पलिटिकेल स्टुडेन्ट विंआ टटेलि डिस्ट्रय जाबाय सासेबो माने BCO गैला होनबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नंला सोगोमसारथ' बेयो गाबोन समफोर माने जों गोसो जाबानो लिंहरनो हायो होननाय बायदिसो बिथांखौ जों एसे फज'ना दोनथ'दों एसे नङाब्ला हाग्रामा महिलारियाबो बर' हिसाबै जुदि एसेबां माने डेमेज जाद्रायबा जोंबो दुखु नाङो दा बिथांखौ एसे साननैसो थांना थाथों होननानै जों एसे स्पेस होनानै दोनदों होननाय माबा मोनसे सोंनांगौ दङ होननानै आं खावलायदों दिनै नोंथांमोनखौ मिडियानि मानसिफोरखौ BSU आरो बन्सनि बाथ्रा एखेबारे सोंनो नाङा खारन BSU आरो बन्स होननाय जेबो जिनिसानो बेवहाय गैला बिथांमोना जोब्बाय
जिहेतु नबकुमार सरननि बिथाङा महिलानि गोरोन्थिनि थाखाय जादों मानोना अखम बर' सुरक्षा समितिया मानबगिरि हाग्रामा महिलानि समाव जोनोम जादों आरो एबिएमसु होननाय छात्र संगठना बिनि समावनो जयन जादों दा गतिके बिथाङा बै समाव मोजां दैदेननो हायैखाय अबर मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' खालामनानै माने भटखौ डिभाइड एन्ड रल खालामनानै बिथांमोना खननै देरहालांदों बे दुखु गोनां बाथ्रा बे समाव बिपिएफआ पावाराव दंमोनब्लाबो बिथांमोना देरहानो हायाखै बिथांमोना देरहानांगौमोन बै समाव एमपिखौ देरहानो हायाखै बिथांमोना दायो आरो बिथांमोना बै समावनो जुदि पावाराव थानायावनो देरहायाखैब्ला दिनैनि तारिखाव बोरै बिथांमोना देरहानो बे मोनसे गिदिर कुइसन आरो लाइमोनफोरनिसिम आं दिनै खावलायथ'नो नागिराखै खारन बिथांमोना माने गोरों गुनि गियानि बिथांमोना गावनि केरियार दानायाव जोबोद मुखुब आरो क्वालिटि इडुकेसन लानायाव गावखौ फसंथानो हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना साग्रिद जानानै दङ मर कनसियास आङो मोनसेल' खावलायनो नागिरदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गावसोरनि गथ' गथायफोरखौ बिथांमोना जायफ्रा माइनर मिसुर गथ'फोरखौ बिथांमोना पार्टियाव जयनिं खालामगासिनो दङ गावसोरनि पार्टियाव आं खावलायदों बिथांमोना जाहाथे इमान डार्टि पलिटिक्स बा पलिटिक्सनि थाखाय एसेबां गाहायाव जाहाथे बिथांमोना थाङा बिथांमोना गावनि गथ' गथायखौ 18 बोसोर जायै सिगाङावनो जाहाथे पलिटिक्सआव सोसना आं गोबां माने भिडिअफोराव फेसबुक पेजफोराव नुदों बिथांमोना जबरदस्ति दा बिथांमोननि गथ' गथाय बांखौ फन खालामनानै बुंगासिनो दङ मा जागोन जों पलिटिक्सआव हाबनो गोसो गैयामोन जोंनि बाबाया जोंनि मामाया जोंखौ माने पलिटिक्सआव सोसनदो होननानै बेसेबांबा दुखुनांथावना बाथ्रा जाय समाव बिथांमोना फरायनांगौ जाय समाव माने लेखा सोलोंनांगौ जाय समाव बिथांमोना वर्ल्डनि नलेजफोरखौ लानानै मोजां सासे नोगोरारि जानांगौ बै समाव बिथांमोनखौ पलिटिक्सआव जबरदस्ति सोसननाया जोबोद दुखु गोनां जादों आं खावलायदों आरो सानैसो मदारु दैदेनगिरि बिथांमोना दङ बिथांमोना लोंनायखौ एसे खमायनांगौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों नङाबा बिसोरो जेरैबायदि जेनेरेसनखौ लांगासिनो दङ दा गोदान जोलै बिथांमोनखौबो माने जयनिं खालामनानै गोबां जौ लोंहोदो होननाय खोनादों दा बिथांमोना लिभार नस्थ' जागोन बेनिखायनो एसे गावनि देहाखौबो जाहाथे बिथांमोना जोथोन लायदों मोनसे बाथ्राखौबो जों नायनांगोन बिथांमोना थांनाय गोलाव समाव जेरैबायदि माने पलिटिकेल सिनारिखौ खालामनानै गालांबाय दिनैबो बिथांमोना बिदिनो खालामनो नागिरो दाखालि बिएससिअनि सोरबा सासे जयनिं जानायाव न'खरनि मानसिफोरखौ बिथांमोना धुमखि हरदोंनो आं बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो लुबैयो बिपिएफनि दैदेनगिरि आरो कम्पानिखौ हाग्रामा महिला बिथांखौ आं खावलायनो नागिरदों दिनैनि तारिखाव जे नोंथांमोना बे दाबि धुमखि मानसि बुथारनाय मानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बे परिबेसा गैला बयहाबो थांना थानायनि मोन्थाय दङ बयहाबो भट होनायनि मोन्थाय दङ गतिके नोंथांमोना दिनैनि तारिखाव बे सिगांनि बायदि मोनसे असान्ति परिबेस खालामनो हागोन होननानै मानबगिरि प्रमद बर' बिथांनि समाव मालाबाबो साननो नाङा হয় চাওক যোৱা 16 মাৰ্চ তাৰিখে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ এক সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা কাৰ্যসূচীত আমি দেখিবলৈ পাইছিলোঁ যে একাংশ ছাত্ৰই বিশেষকৈ আমি জানিব পৰা অনুসৰি ভূগোল ডিপাৰ্টমেণ্ট জিঅ'গ্ৰাফী ডিপাৰ্টমেণ্টৰ হয় এই ছাত্ৰসকলে এই যি বিদ্যালয় সপ্তাহ অনুসৰি যি সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা কাৰ্যসূচী ওলাইছিলে এই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাত দুজন ব্যক্তিক দাড়ি টুপি কৃত্ৰিমভাৱে টুপি পিন্ধাই এজন মুছলমান মানুহ হিচাপে ৰূপ দি তেওঁলোকক ৰছীৰে বান্ধি হেণ্ডকাফৰ দৰে ৰছীৰে বান্ধি এজন পুলিচৰ ড্ৰেছ পিন্ধাই তেওঁলোকক ৰাস্তাৰে খোজকঢ়াই লৈ গৈ থকা হৈছিল আৰু তেওঁলোকক মাৰধৰ কৰা হৈছিল আৰু এই ভিডিঅ'টো যেতিয়া আমি পাইছিলোঁ বা এই ঘটনাসমূহ যেতিয়া পোহৰলৈ আহিছিল তেতিয়া সমগ্ৰ অসমতে ইয়াৰ এক প্ৰতিক্ৰিয়া হৈছিল বা সমগ্ৰ দেশজুৰি ইয়াৰ এক প্ৰতিক্ৰিয়া হৈছিল কাৰণ আমি আজিৰ তাৰিখত স্পষ্টভাৱে সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে এইখিনি কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে যোৱা 16 মাৰ্চ তাৰিখে সংঘটিত হোৱা বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ সেই ঘটনাৰ দ্বাৰা আচলতে মুছলমান জনগোষ্ঠীটোক বা মুছলমান সম্প্ৰদায়ক এক অপৰাধী সম্প্ৰদায় হিচাপে আচলতে ইষ্টাব্লিছ কৰিব বিচৰা হৈছিল নেকি বুলি আমি প্ৰশ্ন উত্থাপন কৰিছোঁ আজি চাওক বিশ্ববিদ্যালয় এখন বিদ্যায়তনিক যাত্ৰা হওক বা বিভিন্ন বৌদ্ধিক অনুশীলনৰ এক উৎকৃষ্ট স্তম্ভ বিদ্যালয়ৰ যিকোনো এটা পৰিৱেশত এক ইনক্লুচিভ ছ'চাইটিৰ কথা আলোচনা হ'ব লাগে কিন্তু আমি দেখিবলৈ পালোঁ যে এজন মুছলমান মানুহক অপৰাধীৰ দৰে ইয়াত সজাই মেলি ৰাস্তাৰে প্ৰচেছন কৰিবলৈ লৈ গৈ আচলতে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ত যে একাংশ শক্তিয়ে ইয়াতে ঘৃণাৰ বাতাবৰণ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে ইয়াত বিভিন্ন সময়ত আমি আজি ক'বলৈ বাধ্য হৈছোঁ যে ইয়াত বিশেষকৈ মুছলমান কমিউনিটিৰ বিৰুদ্ধে এক হিংসামূলক পৰিৱেশ ইয়াত সৃষ্টি কৰিব বিচৰা হৈছে মুছলমান কমিউনিটিটোক অপৰাধী কমিউনিটি হিচাপে ইয়াত ষ্টাব্লিছ কৰিব বিচৰা হৈছে বুলি আমি স্পষ্টভাৱে এবিএমছে অভিযোগ উত্থাপন কৰিছোঁ তো এই বিষয়ে আমি ইতিমধ্যে যোৱাকালিৰ পৰা আমি ইয়াত প্ৰতিবাদ কৰি আছিলোঁ সামাজিক মাধ্যমতো এই বিষয়ে আমি বিস্তৃতভাৱে আলোচনা কৰিছোঁ আৰু আমি পৰৱৰ্তী সময়ত দেখিবলৈ পালোঁ যে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয় ছাত্ৰ একতা সভাই উক্ত ঘটনাক লৈ যি প্ৰেছ বিবৃতি জাৰি কৰিলে সেই প্ৰেছ বিবৃতিও কিন্তু আমাক যথেষ্টখিনি কিন্তু আমি আচৰিত হৈছোঁ কাৰণ বড়োলেণ্ড ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ ফালৰ পৰা যি প্ৰেছ বিবৃতি জাৰি কৰা হৈছিল সেই প্ৰেছ বিবৃতিৰ দ্বাৰা আচলতে যোৱা 16 মাৰ্চ তাৰিখে সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাত সংঘটিত হোৱা এই দুৰ্ভাগ্যজনক ঘটনাখিনি তেওঁলোকে আচলতে বাস্তৱ বুলি উপস্থাপন কৰিব বিচাৰিছে সেয়েহে আজি আমি কেবিএমছৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ সজাতি দলে আহি বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ উপাচাৰ্য মহোদয় ভিচি ডাঙৰীয়াক আমি সাক্ষাৎ কৰিছোঁ তেখেতৰ সৈতে আমাৰ দীঘলীয়া বৈঠক হ'ল বৈঠকৰ সময়ত আমি স্পষ্টকৈ কৈছোঁ যে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ সেই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাত দুজন মানুহক মুছলমানৰ দৰে সজাই পুলিচৰ কাপোৰ পিন্ধাই লাঠিৰে কোবাই যে আগবঢ়াই লৈ গৈ আছিল ইয়াৰ দ্বাৰা আচলতে
ভাৰতীয় দণ্ডবিধিৰ 153A IPC 153 ইয়াত ইয়াত ভায়োলেট কৰা হৈছে আৰু যিসকল ছাত্ৰই এই ঘটনা সংঘটিত কৰিছিল, যি বিভাগৰ দ্বাৰা এই ঘটনা সংঘটিত হৈছিল, এই ঘটনাৰ দ্বাৰা আচলতে ধৰ্মৰ ভিত্তিত সমাজখনত বিভাজনৰ পৰিৱেশ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে আৰু এয়া সম্পূৰ্ণভাৱে আইনমতে দণ্ডনীয়। আমি স্পষ্টভাৱে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয় কৰ্তৃপক্ষক ভিচি ডাঙৰীয়াক এই ডিপাৰ্টমেণ্টৰ যিসকল বিষয়ববীয়া তাত ইনভলভ আছিলে, যিসকল ছাত্ৰৰ দ্বাৰা এই ঘটনা সংঘটিত হৈছিলে, সেই বিষয়ববীয়াসকলৰ ওপৰত এই ছাত্ৰৰ ওপৰত আমি কঠোৰ অনুশাসনমূলক ব্যৱস্থা দাবী কৰিছোঁ। অন্যথা আমি আইনী ব্যৱস্থা লোৱাৰ বাহিৰে বেলেগ বিকল্প নাথাকিব। আজি সংখ্যালঘু মুছলমানসকলক বিশেষকৈ ধৰ্মৰ ক্ষেত্ৰত অনুভূতিত আঘাত দি আচলতে এই যিসকল ব্যক্তি ইয়াত ইনভলভ আছিলে তেওঁলোকে কি বুজাব বিচাৰিছে? আজকে ধৰ্মীয় সংখ্যালঘু মুছলমানসকল কি গাৰ্জেনলেছ বুলি ভাবিছে নেকি? অভিভাৱকহীন বুলি ভাবিছে নেকি? যদি তেনেকুৱা ভাবি আছে তেনে তেওঁলোকে ভুল ভাবি আছে। ধৰ্মীয় সংখ্যালঘু মুছলমানসকলক এনেকৈ জনমানসত সেই প্ৰতিপন্ন কৰিব, আহি থকা প্ৰজন্মৰ সন্মুখত অপৰাধী হিচাপে তেওঁলোকে ইষ্টাব্লিছ কৰিব বিচাৰিব আৰু আমি ABMC যদি মনে মনে থাকিম বুলি ভাবিছে তেওঁলোকে ভুল ভাবি আছে। আমি স্পষ্টভাৱে আহ্বান জনাম যে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয় হওক বা যিকোনো বিশ্ববিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে কিন্তু ইনক্লুচিভ ছ'চাইটিৰ কথা ক'ব লাগে, কিন্তু তেওঁলোকে সেই কথা নকৈ আজিৰ তাৰিখত সমাজত যে বিভাজনমূলক পৰিৱেশ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে এই বিষয়ে আমি স্পষ্টভাৱে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ নৱনিযুক্ত উপাচাৰ্য ডাঙৰীয়াৰ ওচৰত আমি এই অভিযোগ দাখিল কৰিছোঁ আৰু সেই অভিযোগৰ ওপৰত ভিত্তি কৰি আমি সেই ছাত্ৰসকলৰ ওপৰত বা সংশ্লিষ্ট সকলোৰে ওপৰত আমি কঠোৰ অনুশাসনমূলক ব্যৱস্থাৰ দাবী জনাইছোঁ। হয় চাওক, আমাৰ যি দীঘলীয়া বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ নৱনিযুক্ত ভিচি ডাঙৰীয়াৰ সৈতে আমাৰ দীঘলীয়া আলোচনা হ'ল। তেখেতে সমগ্ৰ এই যে ঘটনা সংঘটিত হ'ল, বিশেষকৈ মুছলমান কমিউনিটিৰ যি চেণ্টিমেণ্টত আঘাত দিয়াৰ যি ঘটনা সংঘটিত হৈ গ'ল, এই ঘটনাৰ বাবে তেখেতে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ হৈ ABMCৰ ওচৰত তেখেতে ক্ষমা বিচাৰিছে। তেখেতে এই বিষয়ত দুখ প্ৰকাশ কৰিছে আৰু এনেকুৱা ঘটনা আগন্তুক দিনত বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ত কোনো কাৰণতে সংঘটিত নহ'ব বুলি আমাক আশ্বস্ত কৰিছে বা আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিছে। তৎসত্ত্বেও আমি ABMCয়ে ভিচি ডাঙৰীয়াৰ সন্মুখত যিসকল ছাত্ৰ বা যিসকল বিষয়ববীয়া, যিসকল ব্যক্তিৰ কাৰণে এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা সংঘটিত হ'ল, সেই ব্যক্তিসকলৰ ওপৰত আমি অনুশাসনমূলক ব্যৱস্থাৰ দাবী জনাইছোঁ আৰু ভিচি ডাঙৰীয়াও আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিছে যে তেখেতে গোটেই বিষয়টো চাব আৰু বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ পৰা অফিচিয়েলি গোটেই বিষয়খিনিৰ ওপৰত তেখেতসকলে ষ্টেটমেণ্ট দিব। আমি তেখেতসকলে কি ষ্টেটমেণ্ট দিয়ে আমি সেই অপেক্ষা কৰিম আৰু আমি বিশেষভাৱে এইখিনি কথা আমি অবজাৰ্ভ কৰিম যে সেই যিসকল বিষয়ববীয়া, যি ভূগোল বিভাগৰ জিঅ'গ্ৰাফী ডিপাৰ্টমেণ্টৰ যিসকলৰ নেতৃত্বত এই ঘটনা সংঘটিত হ'ল, সেইসকলৰ ওপৰত কেনেকুৱা ধৰণৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা হয় তাৰ ওপৰতো আমাৰ দৃষ্টি নিবদ্ধ থাকিব। যদি বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয় কৰ্তৃপক্ষই সেইসকল ব্যক্তিৰ ওপৰত অনুশাসনমূলক ব্যৱস্থা গ্ৰহণ নকৰে তেনেহ'লে আগন্তুক সময়ত আমি আইনী ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবলৈ ABMC বাধ্য থাকিম।